आनियाव साजाना आंबो फागोदों खालायदों नामा सोर बेलेग लाद' यांनि दा नों जायाबा था आं जाया जामारा गयसो जागासिनो मोजां जाया रानद्रायबाय थायो बानलुआ दोनखां हाला एफाल' गोसा जादों गोसायानो जायाखै बानलुखौनो बानलु फाग्ला जानो हायिखौ जानो हाया आं जानो हादों बानलु फाग्लाखौबा थाइसे लियो बारा गैला खोमा गैलालै आनिया मोनजाफैमारबाय आं गोसोखांबाय सेस आनिया थाइजौखौ मोनजादोंलै लिसुखौ लाफायासै आं नै बालि
लोगोफोरजों थाइजौखौ दा जाखांबाय आरो ना थाइजौखौ जाखांनानै जोङो दा सकआव थांनो नागिरदों सकआव फैबाय जों नै दा नायलांबाय थादो सकआव थांनि दावथारा ओइ नै सासे खोनासंदो आं थाफाखादो माबा फिसाया नायथों नोंसा बाबाया नायथों दे नोंखो नोंसा बाबानो खोन्थाहर नै दखाननिफ्राय फैगौ दा जोङो इदि जाबोबाय थाया माथां नों बांलांबा जायो नामा सोरबा खारबाबो नुखाबाय masih kacau putar ke berat. Hah? लोगोफोर जों दा सकनिफ्राय मोनफैबाय आरो ना आं दा दै लायनोसै आं Kayak Engkau दै लायनि dikasih. नों थाबायलांबाय थानाय मानो खाथियाव हरलाय आखाइखौ मानसिखौ लाजोबफोरा मा फिसा नुयोलै इदिबाथाय नाङा आं दै लायगोन
gamean nih. Ayo, ayo. Ayo. Ayo.